तो हेलो गाइस गुड मॉर्निंग एंड वेलकम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरनाय जाफिनलायबाय दिनै जानि गेन्द्रिया आदारखौनो जायाखै माने ना आदारखौ जायाखै लाना आदारखौ जाखांजोब्बाय माथो गोदान लाबदो आरोना दाखालैसो लाबदो मासे सारि हाजार ना बेसेबा लाखादो इनो ओमफ्राय लोगोफोर बयबोथ' मिथिखायो दा दिनै मा दिनै जाहैबाय शिवरात्रि आरोना बयनिसिमबो हेपि शिवरात्रि जासिहरग्रोनाय जाबाय सिगाङावनो बे साननैसो जोबोद आंना चेनेला प्रब्लेम जागासिनो आरोना मानो होनोबाथाय आं दाखालि सानथामनि सिगाङाव माने एसे गोबाव जाबायानो सप्तासेसो जाबायानो बेनि सिगाङाव माने आङो मोनसे स्पन्सरशिप लादोंमोन आरोना बेनि थाखायनो मोनसे कमिउनिटि गाइडलाइन फैदोंमोन इउटुबनिफ्राय बेनि थाखायनो आं भिडिअखौ आपल'ड होनो हायाखैमोन आरोना ओमफ्राय दिनैथ' शिवरात्रि नालाय दुगैलांनांसिगोन दुगैनानै फुजा खालामनो थांनांसिगोन आरोना मन्दिराव बिदिनो जाखायो आरोना मन्दिरा बारा गोजान नङा बेनिफ्राय लामा बारबानो मोनो आरो जोंनिफ्राय मैथाया आरो नै मैगं खादोंमोन बेसे बुरजा खाखो दिनै सुरुनाय मैगं मोनजालायसिगोन दे थाब थाब संदो दाथ' मन्दिर थांना फैनायनि सिगां मोनजाखाया नालाय ओंखामखौ मन्दिर थांना फैना जानायसिगोन आरो ना मैथा बिराद गाज्रि दै फुजा खालामा जाहैबाय पाप नांगोन नोङो जाम्बि इयो मैयाहाय गाव होगोन होननानै गाव फुजा खालामगोन आं फुजा खालामगोन होननानै लाखादो इयो ओमफ्राय दिनै इसे खालामनांगौ थांनाय खनसेयावथ' आं फुजा खालामबाय नालाय एबारनियाव फुजा खालामनांगौ इयो नों थांफागोन जोंदो मा नांगोन जोंदो नोङो खुलुमगोन खुंग्राया माथो ओंखारदोंलै स' लोगोफोर नै ओंखारखांबाय दुगैखांबाय मैथाया एकदमबारे साफा खालामगासिनो लाइबिलाय हागासिनो देखिदिनसो मोजांखाबाय माने इ ड्रेसा मानिमोन मिथिगो आंनि हाबानिनोमोन आरोना ड्रेसा ओमफ्राय गाननो लाजियो होननानै माने गानानो माने आंखौ दिनै खिन्थु फार्स्ट टाइम गानबाय आरोना हाबानि सेकेन्ड टाइम गानबाय इखो हाबानि उनाव नों खुलुमनो थांगोन ना साना जानो थांगोन खुलुमनो साना जानो होमबा दाबो खालामखाङा दे थाब थाब खालाम मालायफोरा सेस खुलुमग्रोनानै बोरखौ लाजोबसिगोन बोर मोननाय नङा किलिबा मा स्टाइलनि ओमफ्राय इयो मा स्टाइलनि किलिबा ओरैनो खेबथ'दो आरो स्टाइल आरो इयो मोनसे बा रागाया कालिमा बायदि सुना होनदो खेला नै लंपेन्टआबो हिनजाव बायदिसो आरोना लोगो एकदमबारे टाइटथार माने दालाय मा बुंनानै लाब आं मिसा बुंला आरोना लोगोफोर इ लंपेन्टआ आंनि नङा बिहावनिसो बिहाव लंपेन्टखौनो गानबाय आङो उपाय गैया बायनो हायाना बिहाव लंपेन्टखौनो गाननो गोनां जाबाय ओमफ्राय नै इथिं मानै आलासि फैगासिनो नै बा मानै सानै बिदिनो हायनलाय बुन्दु नै मा मोखाङाव नायालै माबाया मबाइलाव नाया मालायफोरा देलाय फैदों माथो मा बोर बिगोन ओमफ्राय नोंसोरो मा बोर बिगोन हा मा बोर बिगोन खोन्थालाय इथिंबो माथो बुजा मारगोन नोंलाय दानाबा थांबाय थानोसै ना गुफुरफोर नुलायदों माथो नोंखो लास जाखायो आरो इयो फैबाथाय नों मा बोर बिगोन बेनोसै हा बेनोसै नोंनालाय सानैखौ समायदों समायाखै लोगोफोर कमेन्ट हरलाय समायना समाया समाया दै आंखौ साइज नुयो माने बेखौ बारा साइज नुवा ना दुस दे खोन्थालाय मा बोर बिगोन दानो खोथायो नामा सोरबा उनाव खोन्थागोन नामा बोर बिनायखौ खोन्थाबाथाय मोना नाखौ आसा मन्दिराव भिडिअ खालामनो मोना नोंसोर सानना एक्टरालाय साख्रियाव दोनलाय साख्रियावसो दङ मालाय इसोरनि फिसाया ओइ मा नायदो उन्दै गय फाथै बायाखै दासो गय फाथै बायनाय दिनै नोंसानि बायरायावनो थाबाय थासिगोन नामा फैब्रा सिङाव ना दुस दखानाव मोनदिया मानोना गय फाथैखौ एबार बेलेग दखानाव फैलायबाय तामुल पान आसे ना नाय 10 टका दे मोनसिगोन आरोना बारा गोजान गैला इनिफ्राय आरो ससेल'सो थांनांसिगोन दे नोंसोर थांग्रो लागोनसोब्रा आं जाथ'वा ना थांग्रो नोङो ओइ थाबायना दोनाखै नोङो हादो बिसोरो एकदमबारे सिगाङाव फैनानै नेगासिनो माने आंखौ मानसिफोरा एसे भिर जाहांबायानो बार' ओइ नै मन्दिरा इनो जोंना माने खोथाया नोरैबायदि दै लोगोफोर माने आं भगबानफोरखौ बारा खुलुमा आरोना एबार फार्स्ट टाइम खुलुमना नायनोसै दिनै खुलुमना नायनोसै मा बोर बिनाय जायो नायनोसै मानो होनबाथाय इनि थाखायनो माबानोसै आरो
Ini tak kabur bini share na. Live lagi ya. Da masih para bir जायखा ना दा दसे उनाव जासिगोन आरो दा खुलुमनो थांखायोना मानसिफोरा एसे भिरतुआर नायनो थाखायनो खुलुमनाय दाजाथ'वाखै नेनांसिगोनसै एसे दसे मानसिफोरखौ एसे खालि जाग्रोनोसै बेनि उनाव खुलुमनोसै ना मा होनो अमिता मालायफोरासो बोरखौ लाजोबसिगोन माथो लाथोसै माथो खालामबावनो दे मानसिनि भिरानो जोबनो रोंला माने एकदम खुलुमनायखौ दाबो लाइन नांनांगौसो मानसिफ्रा नै नोंथ' गार्लफ्रेन्डखौसो बिखागोनलै हा माबोरै बिगोन नोंलाय साथाम लाखाब्रा टाइम लैप्स लगा देगा कम से कम माने 1 घंटासो नेनांदों आरोना 1 घंटासो नेखांनायनि उनावसो माने खुलुमनो थाखाय बाहागो मोनदोंबाबो जायो आरोना ओरैबायदि रागा जोंदों माने आङो इमान मानसि भिर नारला नारसि जेनटेन धुप आन्थाखौ लगायना मोनबाय आरोना फोथा सोथाबो फोननो थाखाय जायगा मोनदिया माने बेफोरबायदि नारला नारसि मानसिफोरा भगबानखौ खुलुमनो थाखाय I don't like it बेफोरबायदि जोम माने फैबाथाय बोरैबा मोनो आरोना लागैलाय लाइन पार्टि सासे थांबाथाय बेफोरबायदि मोजां आरोना खिन्थु खेबसेनो ज' हाबनाय बेफोरबायदिया गाजा जायो माने एसे माबोरै बेखौ बुंदों नै हा बेथ' नै माबोरै बेखौ हा नोङो माबोरै बेखौ दुस आं खोथायालै खोथाना मानो इसोरनो बिनायखौ जों खोन्थाबासो मोनो होनदों मानो मानसिफ्रा खोन्थालाय जेन माने जि नारलाय नालाय गावजों गाव नारला जेन खुलुमनो मोनबाय जों ओरैबायदि गाजा मानसि दं माने नायखौ प्रेगनेन्ट नुनाबो माने एसेबो साइड जानानै होआ आरोना बेफोरबायदि होमबालाय मा भगवान खुलुमनानै मा लाबना भगवानखौ इमान टेनसन जुदि प्रेगनेन्ट मानसिफोरा बेफोरबायदि माबा मोनसे नारा नारसियाव माबा मोनसे जायोब्ला मा जागौमोन आं खुलुमला दिननिफ्राय भगवान सगबान बा लामायावसो जिरायना प्रसाद जानोसै आरोना लोगोफोर जा प्रसाद जानोबो जायगा मोनाखै माने जानोसै लामायावनो इ मन्दिरा फिसाबावसो आरो बेनिफ्राय मोनसे गिदिर मन्दिर दंबावो आरोना खाथियानो जायो एसे थाबायनानै थांनांगौ आरोना बेनिफ्राय 1.5 किल'मिटार बेफोरबायदि जागोन आरोना गोजा थांनो गोनांबाथ' खमसे खम मानसि खुलुमनो मोननाया 2 घन्टासोखौ नांखागोन आरोना बेफोरबायदि हाबलांसो जानो न'आव दे थां साहा लोंनो लिंदोंमोन फैयानो नोंसोर फैल' मालाबा टिक्सि बुंनो हागोन नाथाम जुङा रागा सोंदोंमोन आं मानसिफोरखौ मेंबायलै लोगोफोर दसे जिरायना लानोसै सियार बोरैनो मेंबाय आरोना बिराद मेंनाय बायदि मोनदों लोगोफोर दा डाइरेक्ट शिवरात्रिनिफ्राय फैनाय लोगो लोगो डाइरेक्ट उन्दुनानै थाखाबाय आरोना मेगनफोरा माने जादोंसै हम गैया माने दे गोजाननिफ्राय फैनाय लोगो लोगो माने उन्दुनो ओंखारखाबाय आरोना ओमफ्राय डाइरेक्ट उन्दुनानै थाखाबाय सानदोंमोन आरोना आं माने दसेल' उन्दुनोसै होननानै माने उन्दुनो ओंखारदों नालाय फैनाय लोगो लोगो डाइरेक्ट जे उन्दुखाबाय गैखाला सेटेपखा माने मेगनाबो गोजा जानांदों माथो
शिवरात्रि होनबाथाय मानो बांलादु जायो मानो भांसोबो आं जेबो मिथिला माने ओमफ्राय दा जायाखै दाबो आं दै उखैसोबायलै ओंखाम गांसोबाय आङो